हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजितारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइजम लिरनाय बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय हारिखौ बर' होननानै बुंनाय बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारताव मोनथिजानाय नङा गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों बाथौइजमनि थाखायबो नांबाय थादों नालाय खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन आं बेखौ सानदों जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरिखिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइजम हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोनथाय दं बिसोरनोबो हगारनानै होनांगौ गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ गावसोरखौनो मावनो होनांगौ ओंखायनो बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा खिन्थु बर'नि बेलायाव बे फैखागोन मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों